गुड इभिनिं, गोजोन मोनाबिलि लोगोफोर। दिनैनि मोनाबिलियानो 2024 मायथाइनि जोबथा मोनाबिलि। दान्दिसे उनावनो गोदान बोसोरा जोंनि जिउ लामायाव सफैसिगोन। दा दिनैनि बे जोबथा दिनाव बा जोबथा हराव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय, मोजां मोननाय आं बावहरबाय। गिबियावनो निमाहा बिग्रोदों जोंनि जिउआव जालांनाय बै जिउ जारिमिन, गारबोनाय लामायाव, थाबोनाय लामायाव जाबोनाय गासैबो गोरोन्थि, दाय, दुखु होनाय, सोरखौबा रायफ्लांनाय, गासैबो गासैनिबो थाखाय आरो बयनियावबो आं निमाहा बिबाय। फैजों बे गोदान बोसोराव जोंनि गोदान साननाय, गोदान मिजिं, गोदान गोसोजों बे सफैगोन गोदान बोसोराव जों आवगायलाङो। सोरखौबा गाज्रि मोननाय, सोरखौबा दुखु मोननाय, सोरखौबा इनाय अनागिरि साननाय, सोरनि सायाव बा गाज्रि नोजोर साननाय, गासैखौबो दोनथ'नानै अरायनि थाखाय जोङो गोदान गोसोजों, गोदान साननाय मिजिंजों जों आवगायलांनो नाजानि। एडभान्स आं नोंथांमोनखौ गोदान बोसोर सफैगोननि मुङाव आं बरायहरबाय, खुलुमहरबाय। नोंथांमोननि जिउआव इसोरनि आशिर्बादा निश्चय थागोन। बे गोदान बोसोराव बयखौबो अननाय आरो गोथार नोजोरजों जों बयखौबो जोङो बरायहरगोन होननानै मिजिंथिबाय आरो खावलायहरदों। दिनै बे गोदान बोसोर सफैगोनाव जोंनि लोगोफोर, जोंनि बिदाफोर, आइ आफा, नोंथांमोना बांद्राय लोंनाय जानायजों जिउखौ बारलांहोआलासैनो फैबाय थानाय गोदान बोसोरखौ मोजाङै खुंनो थाखाय जेन आवगायलांगोन आरो मिथिंगानि जिउनि जेबो दुर्घटना जाथायफोरा जोंनि जिउआव जेन जाया, बेनि थाखाय आङो इसोरनिसिम आर'ज गाबो। Thank you.